Ngani kaisano koimu যে কোনো ইলেকশনও ন খরচ তো জি দিব আপনি ইয়াগুলো কেবল বুলাই টকলাই টাংলাইদি ইলেকশন ফাইনাই বারেবার যাতে আমসইও টংखौसां টंगै যতबोय न मिलिलाय ताखुर बुखुक जों जतनो मिलि मा टंनाय টংखौसां नारगनानै बे आं जतनो कब नारग सिंगर नुगै मा खनर खरक बुरि न का चंग मारिबो बाथायनाय आबनि बिसिङाव सिंगर जतनो नंनो मिलि दंमोन नुखां अमा हिकनो लुकुरकनोबो ककसार माने 이 जोंथ' दाख्लायसिम आगेबो जों मिलिलायनो दंलायो ओमफ्राय आबोनि बागै न इलेक्शन तो आबो 5 बोसोराव वाइसा फायो किन्तु जोंखौ डेलिसो नुग्लायनो नांगौ दंलायनो नांगौ आबोनि बागै न इलेक्शननि बागै जाहाथे ता कुंफ्लालायदि ता वालायलायदि बुलाय टलायो ता आउनो नां कबुं आरो रामचंद्रगढ़ एसटी कन्स्टिट्युएन्सि ते अजगा बबो सेन्टारनि लेखा जाक ओ जगह ताबुक पोस्टल बैलट लेखा जाक दङ पोस्टल बैलट लेखा माने यागलो ईवीएम लेखा जानाय